Hello everyone, welcome back my channel. नोंथांमोनखौ आरोबाव आंनि आर्लिन बसुमतारी YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै जोङो हाबा जानो थांलायनोसै लोगोफोर गामियाव। ओरैबायदि हाबा जानो थाखाय जोङो एक्साइटेडमोन। ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम जोंहानिनो परियाल माने हिन्जावसाखौ बिलाइ हरगोन आरो सारियालियावहाय। ओमफ्राय जोङो बिनि हाबाखौनो मोनजामारसिगोन आरोना जाहा रेखानिखौ। इनिफ्राय जोङो बिनि हाबाखौ जानो थाखायनो जोङो थांगासिनो दायो गामियाव। बिराद गोबावनिफ्रायनो जानो लुगैना दंबाय थायोमोन बे बोसोराव रावबो हाबा जाला नामा होननानै माने हाबा जानोनो लुगैनानै दोनखाबाय थायोमोन। ओमफ्राय दिनै बिराद खुसि आरोना हाबा मोनजागोनखाय अमा बेदर मोनजागोन दाउ बेदर मोनजागोन बिनिखायनो बिराद खुसि आरोना जोंहा दिनै माने खैना दिननायावबो जोङो थांगोन होननानै रेडि जानानै फैखादों आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जायफ्रा नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो आरो जायफ्रा आंनि भिडिअआव साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होगोन लाइक खालामनानै होगोन। थ' बिदिब्ला जोंजों लोगोसे भिडिअआवहाय जोंबो थांबाय थानोसै हाबा न'खराव हिन्जावसानि न'खराव जोङो मोनथारसिगोन आरोना। नायलांदो बिदिब्ला भिडिअखौ। हाबा लागो सफैबाय जोंहा लोगोफोर नै बेयावनो आरोना। नै जोंना हिन्जाव गोदाना देलायगासिनो। वाव पाटनि दख'ना ओइ मन्दिरा नै मन्दिरा मेकआपमेन जादों नै लोगोफोर नायदो आरो साजायगासिनो हिन्जाव गोदानखौ। जाला अबस्था रोंसिगोन नङाबाथ' जों रोंनाय नङा। फार्स्टआव इदि थनहरदो फिसा खालामनोसै इदि थनहरदो फिसा बबेयाव बेनबो नङा ए आगरखौसो होनदों आगरजों जाबदो एबार खारैखौसो kimchi dong kimchi dong boleh हाबानि खाम अमा बेदरजों जालायनोसै जोंहा नै जा बेदरा जा ओंखारदों दे
पापडसो जागोन जोङो ओमफ्राय मन्दिरानो मेजेम मेजेमखौ बारा हरो हिन्जाव गोदाना बेसेबां बुरजा जायो नायनोसै अमा बेदर जानो ओंखाम जाखांबायना जाखांबाय बेसेबां बुरजा जाखो खिथादो जोंना हाबायाव बारा ओंखामखौ जानो हाया एसेल' जादों अमा बेदरजों जाखो ना दाउजों जाखो अमा हाबायाव अमा जायाबा मा जाखो अमा बेदर जाबासो बर'नि हाबा मोनोना ओइथिं खैना गोदान जागासिनो मन्दिरा गय जानायाव बेस्थ' नायलाय जि गय बुरैखा फुरा गय मोनजायाबा थानो हालानो बेयो नै गयखौनो नागिरगासिनोसै biaya barang gue sana halia hotel dulu nama. Ambian di sini ya. थांनांगौसो जमा जमा गासैबो जेसेबो नायलाय नमुला बखौसे खेव हफ्लालायबावो आयौ हालासो आं बे मेथाइ जाहो दे गाना संबायना थाबबाय मेथाइ जाहो बिगुमै सार मोनदों खैना दिना थांसै जोंहा नै खैना दिना थांसै आंनि पार्टनारफोरा नायदों ओमफ्राय जाबाय खैना लागोन दोननो थांसै जोंहा नै
जों दायो दरानि गामियाव मोनफैबाय नै दरा लाहानाव ओमफ्राय ओरैबायदि बम गावसोदों मालाय हाबायाव नै मालाय माबायदिथाय बिसिनि गामिखौ सानावसो नायगौमोन नुनाय नंला आरोना ओमफ्राय हर जाबाय दायो हरबाबो नायलांसै दरामोननि गामिखौ बाय दरा लागो बमा मोनामजोब्बाय नै दायो खाम जाखांबाय जोंहा बायदि जासोना लाबाय आरोना अमा बेदरजों नै फायदोंबो फायदों ओरैबायदि बुरजा फैखादों आरोना 200 जनसो जादों नामा होमबाबो 100 जन बारदों खोमालै बिराद बुरजा नै जोंनि पार्टिफोरा जाखांजोब्बाय ओमफ्राय दसेनि उनाव थांसैलाय आरो जाखांबाय खैना लागोआव दरा लागोआव
Haydi!